मा जागोन औ बर'सो कि कबो मा हा बुंलांदों आं बुंफेराखै बुङा बुंफेराखै जोङो बुंफेरा इलेक्सनावथ' दाथ' आङो इउपिपिएलआवनो सापर्ट दङ आं इउपिपिएलनिनो भट काउन्टिंनि माबा मेम्बारशिपआव दङ इउपिपिएलनि आं बेयावनो होनाय जागोन। खुलुमबाय आं बे समाव दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय धोनस्रि बियाबनि सिङाव गाजामाटि प्राइमारियाव आं बे समाव फैबाय थानाय बिटिआरनि बा बिटिसिनि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै माखासे ग्राउन्ड जिर' रिपर्ट रायजो राजा बिथांमोननिफ्राय माखासे मिथिनो थाखाय आं बे समाव संदाननानै फैनाय जादों। आं बे समाव सरासनस्रा रायजोफोरनिफ्राय मिथिनो थाखाय बे समाव मिथिनो नाजागोन। खुलुमबाय ना खुलुमबाय बे बाजारा खाजामाटि ना खाजामाटि फेरेदनाय खामानिखौ माब्लानिफ्राय जानाया आं थांनाय बोसोरनिफ्राय खालामनाय जादों बोसोरसे जाबाय बे समाव आङो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै माखासे सरासनस्रा रायजो राजाखौ सावरायलायनो थाखाय बेयाव फैनाय जादों। नोंथांजोंबो बे समाव मिथिनो लुबैदों जे नोंथाङा फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थि बा इलेक्सनाव सोरनि सफलखौ फैनाय बिटिसिआव जोंनि बे खाजामाटि एरियायावथ' जोङो दा 90%आनो जोंनाव इउपिपिएलआनो आरो जों बे सरकारखौनो जों दा फैफिनजानो लुबैदों आरो बिसोरनि अननायावनो जों एसे एनै दा आसनिफोर मोनगासिनो दं बिसोरखौ आं मोनदों गुबुनाबो मोनदों आरोबो फैबाय आं दा पिगारि मोनदों पिगारि किसुमान मोनदों जोंनियाव बहुदानो मोनदों औ 100% देरहानो लुबैयो आरो जोंना दा जोंना बेवहाय माबा फुरा फुलि एडमिट लादों होनबा जोंना TLCCनि चेयारमेन रुजुग्रा मुसाहारि बिथांखौनो जों दा बिजाथि महरै जों लुबैदों आरो गोबां बिजाथिफोर फैनो हागौ जों गोबां फैबाबो जोंहा दा बे लकेलिटिया जोंजों बिराद बेयो क्ल'सलि जागासिनो दं आरो थांलाय फैलाय जि नांगौ बेयो होफैगासिनो दं जों दा बेखौनो जों सापर्ट होनो सानदों आरो माखासे रायजो राजाफोरनिफ्राय मिथिनो नाजादों मा रायलायनांगौ फैबाय थानाय बिसायख'थि बिटिसि बिसायख'थि जों बुंनो रोंफेराना बिदिखौ बुंफेराखै फैबाय थानाय बिसायख'थियाव इलेक्सनाव बुंलांदों आं बुंफेराखै बुङा बुंफेराखै जोङो बुंफेरा होनायालाय जोंहा होखानांगौ जेरावबो होनांगौ होसिगोन आरो बे समाव बाजैनिफ्राय फैबाय थानाय इलेक्सनाव इउपिपिएलआवनो होनो गोसो दङ औ मोजां मोननायनि थाखाय सरकार दानायखौ जेनेबा मोजां मोनदों आरो मोनदों अरुनदय मोनदों आरो न'फोर मोनाखै आरो बेफोरो थाखायनो रायलायथ'लाहाय रोङा मैगंफोरानो दाम गैयाना नोंबो लासि दं मा फानदों बाजै जेबो गैयाहाय बेसेयाव फानदों दाम गैया रावबो बायाखै सोङाबो जायाबो ओमफ्राय फैबाय थानाय इलेक्सनाव मिथिलाहाय जोङो मिथिला सोरनो होयो जों मिथिला जों बुरि मानसियालाय अबाव मेगन नुनानै थुबावनो रोंनो एन्जरावसो सौग्लाबायगोन जोङो जेबो मिथिथारा होमबा मिथिलाहाय जोङो होयो होनायालाय सोरनाव थुफ्लांगोन मिथिला आरो मेगनफ्रानो जालाबा जोंना नायबाबो बोरै फोननांगौ आं थाइबें फानदों नै माबा फानदों थालिर
माबा थालिर फांहांबाय हे थाइबेङा 20 थाखा गया 20 थाखा बाहाग जाबाय इलेक्सन फैदों जों बोरै मिथिबावगोन होनांगौआव होगोन आरो नोंसोरबा सोरनि सावगारियाव दङ होमबालाय माथो जोंबो रोङा होनांगौ होगोन आयौ बोरै होनबावनांगौ मायाव होगोन बेबा ट्रेक्टराव होनाय जायो ना मायाव होनाय जायो फैग्रोदोंसै बोथोरा होगोन दे ओहो बुंथ'ला मा नांगौ ओइ खुमब्रा फानदों जोङो खुमब्रा जोगोनार जोंहालाय ट्रेक्टरावसो होखायो माथो ट्रेक्टराव होयो जों बेलेगखौ मिथिया आङो जा बे ट्रेक्टराव होखायो गोदोनिफ्रायनो आगै बे मोनसेल'खा ओहो मिथिया आङो माबोरै खबरा खबरा बिराद मोजां ओमफ्राय मा फानदों जोगोनार बिजौ सिबुं फाथै मोजां नांदोंना नांसाबो बांद्राय नाङाखै बेफारि न' बेनिफ्राय बिटिसि इलेक्सन फैगासिनो ओमफ्राय दा सोरनो होनो बबे सावगारियाव सोरनो होनाय जायोथाय मिथिया माबा नांगोल दोङो ट्रेक्टर दोङो मोदोमफुल दोङो माबा आखाइ दोङो बबे मोनसे होनाय जायो मिथिला बबेयाव होयो होना होदो रायजोफ्राबो मोजां गाज्रि होमबा आंथ' माबायावनो होयो ट्रेक्टराव डाइरेक्ट बेनिफ्राय मा मोनदों मोननाया जेबो मोनाखै मोनाबाबो होयो मानि थाखाय हेफाजाब होनांगौ बिदिनो होबासो देरहायो नालाय नङा होमबा बेनो आरो खोथा इलेक्सनाथ' दाथ' आङो इउपिपिएलआवनो सापर्ट दङ आं इउपिपिएलनिनो भट काउन्टिंनि माबा मेम्बारशिपआव दङ इउपिपिएलनि आं बेयावनो होनाय जागोन बिथांमोना फरायगासिनो माखासेफोरा दायो आरोबाव रायजो राजाफोरजों सोंनाय फिननाय लाबावनो नागिरदों मादै जेबो लाबाखै बाजाराव मामा কি খবর লুকয় जोंना सुमलिगुरि गोलैयो सावगारिया जों उनावसो मिथिसिगोन नांगोल थागोन आखाइ थागोन बिबार थागोन बबेयाव होनाय जायो जोङो फैबासो मिथिसिगोन आरो दा बुंनो हाला जासिगौमोनदां बेफार नङा न'निसो औ न'नि नारें खागजि फानफैयो आङो फैदोंथ' आरो फैनायालाय औ होनायाथ' दा जेबो माबा जाथ'वाखै जों मायाव होनाय जायोथाय फैग्रोथोंसै जाथ'वाखै जाथ'वाखै औ मायाव होनाय जायो होनोसै उनाव दाथ' अबाव मा मिथिबावनो सावगारिखौ थि खालामना लाथ'वाखै आरो देनां साननाय नायसै र' होनाय टाइमाव होनोसै औ फैग्रोथोंसै बहरा औ ओरैनोथ' मा जायो बे किसुमान माबाफ्रा जायगानि लिडारफ्रा एसे दिगदार खालामो बायदिसिना बुंफैयो सोरबा बुरखाय खोमाफैयो सोरबा बायदिसिना होननानै सिगिफैयो बेफोरबायदि बुङो आरो दा खाथिफ्राव होनोसैबा माबा मोनसे
सानना होनोसै आरो दासिम थिग जायाखै ओरैनोबो रायलायनायबो जाथ'वाखै औ नांगोल थागोन औ आगोलाव होनाय बायदिबा दा ट्रेक्टराव एसे बांसिन दं आरो गोसोआ आगोलाव ट्रेक्टराव दायो मोजाङै थिग जायाखै गोसोआ जाथ'वाखै नायनायसै दा ट्रेक्टराव मा जायो आगोलाव होदोंमोन आरो होनाया माने मिसाखौ बुङो औ दा थिग जाथ'वाखै বিটিচি ইলেকশ্যন সন্মুখত আহি আছে এইটো ক'ব নোৱাৰে এইটো কাৰ কি হয় চাব লাগিব অধিকাৰটো আছে মই পিছতে এইটো কম নাই এইটো আগতে নকম এই যেটো ভাল পাম এইটো যেটো আমাক সহায় কৰিব এইটো দিম ট্ৰেক্টৰ পাৰ্টি এতিয়া এতিয়া কোনে আমাকে বাঁচা কোনে আমাকে শান্তি দেয় এইবিলাক চাম এতিয়াতো ডিসাইড কৰা নাই ৰাইজে যিটো যাব এইটো যাম ঠিক হোৱা নাই ফিক্স হোৱা নাই ৰাইজে যিটো যায় তাতে যাম আমি ঠিক কৰা নাই মামা ইয়াৰ ইলেকশ্যন আহি আছে কৰিব কোনটো ছবি দিব দিম যেতিয়া সময় হ'ব তেতিয়া দিম আৰু কি এইটো দে এতিয়াও ঠিক হোৱা নাই ঠিক কৰিল পিছত হ'ব এইটো এতিয়া নহ'ব কোনটো ছবি দিব কোনটো দেই ট্ৰেক্টৰ আছে বহুত আছে তো আৰু পদমফুল আছে হাতৰ ছবি আছে যেতিয়া সময় হ'ব তেতিয়া দিম যেটো দে দিম আৰু ঠিক হোৱা নাই নাই ঠিক হোৱা নাই এতিয়া কোনটো দিম এতিয়া যেতিয়া দিম তেতিয়া ক'ব লাগিব এতিয়া মানে ঠিক হোৱা নাই মই যেতিয়া দিম তেতিয়া ঠিক কৰিম এতিয়া আগতে মই ক'ব নোৱাৰে বৰণে ইলেকশ্যন তো আহি আছে ইলেকশ্যন আমি এইটো কোনটো ছবি আমি পাৰ্টি চাই পেলাই দিম আমি এটি ঠিক হোৱা নাই পাৰ্টি চালেহে নাঙলে দিম না হাতত দিম না ট্ৰেক্টৰত দিম এটি পাৰ্টি চাই পেলাই আমি দিম ঠিক কৰা নাই এইটো আমাৰ সময় আছে নাঙলৰ ছবি আমি আগৰ পৰাই পুৰাণৰ পৰাই নাঙলৰ ট্ৰেক্টৰ দিব লাগিব ট্ৰেক্টৰ ছবি আগতে দিছে মোক এতিয়াও দিব আমার দেশ শান্তি লাগে আরো দেশ শান্তি লাগে শান্তি শান্তি লাগে আরো হিন্দু মুসলমান ভাই ভাই সকলে একলগে মিলে থাকবা লাগে আমি নাগলৰ ছবি দিম আগতে দিছে এতিয়াও দিম নাগলে ভাল আমাৰ बेनोथ' मानसिफोरखौ थिनाव होनसै जों बारा मिथियाना जाम्बि सोर मानसिफोर मायाव सापर्ट होयो बेयाव होनसै आरो मायावथो होनांगौ बेनोथ' मानसिफोरखौ जेराव होयो बाव होनसै बेनोथ' मानसिफोर बे मानायाव अबाव होबा मोजां मिथियाना जों बारा बिदिनो आरो मायाव होनांगौ
दे गामिना मायाव होयो बेयाव होनसै बेखौ बहा मिथिबावनो जोंलाय रायजोफ्रा अबाव होयो होनसै रायजोफ्रा अबाव होयो बाव होनसै आरो होदों होनायालाय मिथिलाय लाहाय जोङो होगोन दे माबा बहा माहाय मिथिबावो बेखौलाय मानसिफोर जेराव होदों होनसै आरो औ नुवा नुनायालाय होमबाबोथ' माबाफ्राव रायलायोना गामि गामि बबाव होनांगौ बेखौ खिन्थायो औ बर'सो हा कि खबर मा हा औ बे जों माल फानग्रायालाय बे सावगारिखौ बनागोन मिथिथ'बाव ओमफ्राय दालाय ओहो दा माल फाननायखौल' मखस्थ' जोंहा दा माला फाननो हायो माला थांनो मोनो बेखौल' मखस्थ'सै जों दा बे इलेक्सना बे उनाव जासिगोन बे न'फ्रावसो जासिगोन बे सम फैबा जासिगोन बे अबावनो बे थिगालाय थिगा जाहैयोलै मालाबा बेताल जायो मालाबा थिग जायो सम सफैबा जालायगोन बे मोनसे मा बुंबावनो दालाय बेखौलाय मा बुंथ'बावनो दालाय बे माल फाननायावलाय जोंहा माला जोबो टाइमिंआ बेखौल'सो सिन्थासै गायबाय गायनानै बिगासे गायनानै दाथ' मा जों मा होनबावगोन बिटिसि इलेक्सनावथ' सफैगासिनो दङ दा जों आगोलावहाय परिबर्तन हिसाबै जों परिबर्तन जों होदोंमोन भटफोरखौ नाथाय परिबर्तनखौ जों दा दिनैसिम मोजां फिथाइ नुवाखै आरो बेनिखायनो जों एबार बेलेग सानबाय एबार जों नांगौनो जों भटखौ होगोन होननानै जों सानदों आरो बेबायदि